खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजहारिया। एबसुआ मेट्रिक आनजादनि सोंलु बिलाइया बायजोआव ओंखारनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। आसामनि जायगा जायगा दिनै एबसुआ खुद्रि सारनानै आद्रा थानाय आयदाफोरनि आनजादखौ गेबेङै खुंनो दाबि खालामदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों सेबा खुंथाया मोजां आनजाद खुंफुंनायाव थारैनो फैमाल। रायजोआव खुद्रि सारनाया सोलिबाय थानाय समावनो सेबाया बिगियान आयदानि आनजादखौ फैगौ 30 मार्चआव खुंफिनगोन। मासबाराव दिनै बडलेण्ड गेस्ट हाउसनि अन्थाइ खाम्फाखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गायसनबाय। बावखुंग्रिनि बासबारि फोथाराव दिनै बिपिएफआ गोबां मावथिफोरखौ लानानै सुबुं जावरिखां जथुम्माखौ खुंदों। गासै सानब्रैनि हाबाफारिजों बाक्सानि रङिदारा माइनाव लाइब्रेरि सनाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबो खुंनो लाहार फाहार। बिपिएफनि एमसिएलए दनेश्वर गयारिया प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि सायाव गोख्रों अजद खालामदों। उन्दै बैसोआव जुलि जानानै भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मसलपुराव देहा आरो सुबुरुन होनायनि सावरायमेल खुंदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।